खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बर'नि फिसा बिष्णु प्रसाद ब्रह्मआ डक्टरेट डिग्री मोननो हाबाय। क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय बरागारि गामिनि बिफा समेश्वर ब्रह्म आरो बिमा कमला ब्रह्मनि फिसाज्ला बिष्णु प्रसाद ब्रह्मआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय मेथामेटिक्सआव डक्टरेट एबा पिएचडि डिग्रीखौ मोननो हाबाय। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मेथामेटिकल साइन्स बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर मुकुन्द देउरिनि दैदेननायाव एबा गाइडेन्सआव रिसार्च एबा नायबिजिरनाय खामानिखौ जागायनानै मेथामेटिक्सआव डक्टरेट डिग्रीखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि बिथाङा आथिखालाव क'क्राझार UN एकाडेमियाव भाइस प्रिन्सिपाल महरै खामानि मावगासिनो। BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा आइजोफोरनो जलंगा राननानै होदों। मैगं फानग्रा गय दखाननि आइजोफोर, फरायसालि आरो अंगनबादि मिरुफोराव ओंखाम संग्रा आइजोफोरनो BTRनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गांफा गांफा जलंगा राननानै होदों। उदालगुरि जिल्लानि माजबाद लालपानियाव हाथियार बोखांनो हादों। उदालगुरिनि SP बिद्युत दास बर'नि दैदेननायाव आरो माजबाद थानानि OC राजिब गहायनि हेफाजाबाव सिग्रोमनायनि गेजेरजों थांनाय हराव आसाम अरुणाचल सिमानि माजबाद लालपानियाव हायाव फबना दोननाय थासारियाव बोखांनो हायो। गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हानाय हाथियारफोर गं 3 AK-47, गं 6 मेगजिन आरो गर 620 गोथां गुलि। बर'नि फिसाया बर' बिजोंजों फरायनानै MBBS आव मुं थिसननो खाबु मोनदों। चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलाव बर' बिजोंजों फरायनानै गोग्गानाय लाबोदों जुरिना बसुमतारिया। रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसा मैथुम दक्षिण गाव गामिनि हिरेन बसुमतारिनि फिसाजो जुरिना बसुमतारिया NTA जों खुंजानाय NEET 2022 आनजादाव उथ्रिसारना बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव MBBS आव मुं थिसननो खाबु मोननाया ओनसोलनाङै गोग्गानाय लाबोदों। बर'नि गागि लिरगिरि समाज सिबियारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि सारादुनि सानाव बिथांखौ मान होनानै बिथांनि गंसे मुसुखा खाम्फा बानायनायखौ BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बिथांनि मुसुखा खाम्फाखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोननाय फोरमायदों BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि रुंसारि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा 2022 मायथाइनि 21 आगस्ट खालि बयखौबो नागारनानै थांदोंमोन। बाक्सा जिल्लानि बर'नि फिसाया आसामनि फेसन श' दिन्थिनायाव सेथि बान्था मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदाखात हालामनि गेरुवापारानि बिफा अशोक देउरि आरो बिमा अनिमा देउरिनि फिसाज्ला सुरजित देउरिया थांनाय 22 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बरसिम गुवाहाटी रुक्मिणी गावनि अडिट'रियामाव खुंजानाय फेशन विजार ग्रेन्ड इभेन्ट 2022 फेशन श' दिन्थिनायाव सुरजित देउरिया सेथि बान्था मोननो हानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि सा 100 बादायगिरिफोरा बाहागो लानाय बे बादायलायनायाव सुरजित देउरिया सेथि बान्था मोननो हायो। मख'नो गोनांदि बेनि सिगां सुरजित देउरिया मिस्टार बाक्सा, मिस्टार बर'मा फेशन श' दिन्थिनायावबो देरहाखांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।